उन्दै सिख्ला सासे माने गथ'आ न'आव दंमोन, हारसिं रावबो गैया। बे हारसिंखौ नुनानै खाबु लानानै बियो Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' आङो गिबियावनो सिखार लाग्रोखाबाय। भिडिअआ गुसुं जागोन, आङो एसे बेस्थ'। बेनिफ्राय नोंथांमोननि मतामतखौ आंनो नांथारगौ। भिडिअआ जोबोर इम्पर्टेन्ट। आङो मोनसे खोथाखौ गोसोखांदों जे बे 6 जन एनडिपि आदामोनखौ भुटाननिफ्राय आउट कान्ट्रिनिफ्राय लाबोनानै इन्डियायाव आसामाव लाबोबाय, जेनेबा बा बिसोरनि केसफ्रा जेनेबा जोबनानै थाबाय। दा बिनि सायाव बिपिएफनि लाइमोन गांखंनि दैदेनगिरि बिथां जाखांफुनाय फंबाय लैहोर गयारि बिथां बुंदों आरो गोबां बिदिनो ससियेल मिडियायाव बुंनायखौ नुनो मोनदों। आচ্ছা, थारैनो बे खोथाया सैथो नामा जे बिथांमोना हजों भुटाननिफ्राय फरेन कान्ट्रियाव बिथांमोना साजाखौ जाखिनि समसिम मोननांगौमोन बे मोननाया टाइमा जोबनायखायसो बेखौ लाबोनो हादों, बा जोब्बाय नालाय सफैबाय, बेखौ जास्ट प्रमद बर'आ रिसिभल' खालामहैदों। आচ্ছা, बे खोथाया सैथोमार ना सैथो नङा? बे खोथायाव बेसेबां अजन दं बेखौ नोंथांमोननि सोरबाया कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबा मोजां जागौ नामा। अब्ला प्रमद बर' बिथाङा सिएम सारा जेबो मावमारथारा नामा? मावनो खमथा गैया नामा? दिनैनि दिनाव मानगोनां आसामनि सिएम हेमन्त बिश्व शर्मा सार, बिथांनावनो सब खिसुआ दंजोबोबा पावारा, बिटिआरनियानो होन आसामनियानो होन, आरो बिथांमोनखौ बख'नाय सोनाय, बेजों रायज्लायबानो ओंखारनाय, माखासे बुस्थुआ जानानै फैनाय, गासिबो अल इन अल जुदि पावारा दंमारोब्ला, अब्ला दिनैसिमाव बिथांमोननि सायाव जाबादि बिथांमोनखौ टर्चार खालामदों, बिथांमोननि सायाव केस जाबसिनदों आरो बिथांमोनखौ दिनैसिम जेलाव साजा होबाय थादों। साजा माने जेल जाहैनायखौ होनबाय आं, जेलाव दोनहैनायखौ। जारनाब्ला सारजों लोगोसे गासिबो एनडिपि आदामोना जाखिनि बिथांमोना जेल जानांगासिनो दं, बे गासिबो होनब्ला बे हेमन्त बिश्व शर्मा बिथां सिएम सारासो बेखौ गुवारै जोंखौ खामानि मावनो होआखैमोन नामा? बिथां हेमन्त बिश्व शर्मा सारानो गासिखौबो गाथेजोबनानै दोनोमोन नामा? दिनै बिथाङा इलेक्सन खाथि फैनायखाय माखासे प्रेजेन्स अफ माइन्ड बाहायनानै बिथाङा बे बुस्थु खामानि मावनो नागिरदों। मोजाङानो, जारनाब्ला सार आरो जेलाव जोबजानाय बिराद गिदिर गिदिर केस गोनां आदामोन, एनडिपि आदामोन, बिथांमोना उदाङाव अखाराव फैयोब्ला जोबोर मोजां। साबायखरखौनो होनांगोन आसामनि सिएम सार हेमन्त बिश्व शर्मा सारखौबो। राजखान्थि फोथाराव दिनै आवगायबोनो बयबो ओंखारबोदों। दा राजखान्थि फोथाराव ओंखारनांगौ, पावारखौ हासिल खालामनानै लानांगौ, बेनिफ्राय ज' एलायन्स जानानै रिजनेल पार्टिफ्रानो एलायन्स जानानै गभर्नमेन्टखौ सालायथारनांगौ, जेरैखि जाया बिटिसिखौ। आंनिया बेल'नो। अब्ला नोंथांमोना मा सानदों कमेन्ट्स हर, आरो आं नैबे मोनसे भिडिअ होनो नागिरबावदों, बेखौ नायनानै नोंथांमोना कमेन्ट्सखौ फुरा हर। नैबेयो जाहैबाय बाङासिङा नागिरग्रामोन, बियो रावबो गैयै मोनसे न'आव हाबहैदों, माने बेवहाय रावबो गैयामोन न'आव ओइदिनखालि। बियो रावबो गैयैखौ चान्स लानानै बेयाव सासे उन्दै गथ' दंमोन, हिनजावसा, बेखौ बियो जिनाहारि खालामनो सेस्था खालामदोंमोन दै बिफ्लानानै। दा दिनै नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायग्रोदो। लोगोफोर, नै मानसिखौ नाय, बिथाङा दिनै जोंनि गामियाव फैनानै भाङाफुटा बेपारि बिथाङा बिदिनो गिदिं गिदिं दै गांदोंमोन, दै गांनानै दै बिदों। ओमफ्राय सासे उन्दै सिख्ला सासे माने गथ'आ न'आव दंमोन, हारसिं रावबो गैया। बे हारसिंखौ नुनानै खाबु लानानै बियो दै लायनो थांनाय न' सिङाव हाबफानानै बिखौ गाज्रि खामानि मावनो नागिरदोंमोन आरोना बिथाङा। ओमफ्राय दा बिखौ रायजोफोरा सोरबा सिनायो नामा? बिथाङा नामखौबो मोजां खोन्थाया,
जागानि नामखौ मुकालमुवा होनदों बिथाङा मुस्लिम आरोना ओमफ्राय आरो मा होनो बे दाखुनि हारियाथ' मा हारि बेखौ नायनानै सिनायखाबाय दासो बिसिनि हारिनिफ्राय बिराद दाखु मानसि ओंखारो नामा जोलैखौनो दोननोसो नाङा बिसोरखौ बेफोरखौ मानो पुलिसनो हरो नङो आं माखौ एथ'ग्राब गियो रावबो मिन्थिखाया ज' खौसे जादो दोनहैदो बहाबा गाबख्रावनाय गैयै होख्रावनाय गैयै खेबसेनो हख्लायना स्लिम ना मा सानो गाइस बिराद अयथासार जाबायना जों बर' आइजोफोरनि सायाव बेनो दिनैनि आपडेट्सआ थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ